जतननो हामैया फारै जों TYPC नि प्रेस मिट खायनानै थां दङ बेलायखाय गाहामख जे थानाय 22 तारिखआव जों TYPC नि डेलिगेट चिनि प्रेसिडेंट बरम गोनां मतिलाल देबबर्मा बरम गोनां आसिराम दियां चिनि उनकोनि एडवाइजर मेंबर सुमन देबबर्मा ताय आं एडवाइजर रंजित देबबर्मा जों दिल्लीआव थांगै चिनि नॉर्थ ईस्ट इंडिया नि ताय मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स नि एडवाइजर मिस्टर एके मिश्र बाय जों थाङो मालायका ब नुंमानि बागैनो जों बबाय थाङो मालायका आरो थाङै जों कायसा मेमोरेंडम सबमिट थायका इतिमध्ये नों यागो याफारे रिजाखा एकाकाय आरो जों रमैती साका जे 1993 सनाव एटिटेब बाय जे चुक्ति उमनि अ चुक्तिनि गोबां मा शर्त बा जे कग्रिमानि आबो ताबो सुफुंजागियाखौ अबनो जों चिनि मेमोरेंडम रमैती साका एकाय आबनो कारिबो 3 बि चुक्ति जे 1988 सनाव जे उमनि अबनो जों रमैती साका जे बबो ताबो कार्यकरी खालायजायाखौ ब आबनो काहाम के खनाका एवं चिनि मेमोरेंडम न बपरि नायका जों आरो स्पेशल नोट दिवै साका एटिटेब नि चुक्ति 1993 सनाव जे एटिटेब चुक्ति जरा ओ फाइनाय बरंनो 20,000 टाका नक टांनानै रिजां माने 220 स्क्वायर फीट नक जेसीआई बेखाय रूम को 3 नक टांनानै को किन्तु आपुर 20,000 टाका बेंगलिया अनेक जन बर 15,000 रक्समान 10,000 गोबां नेता गोबां मा विभिन्न संस्था रक बरंनो को खायै आबनो को खायजाका एक अकंनो बन रमैती साका कबंनि नक ब्लाइके हामियांगै थांका एक आबो नक टांनानै बागै जों साजाका इको अरो ताबो जों आबनो बन रमाका केन बि चुक्तिनि बिसिंगो तंगो जे 1960 सननि त्रिपुरा लैंड रेवेन्यू एंड लैंड रिफॉर्म एक्ट 1960 अब ताबो इम्प्लीमेंट हुयाको जे हा तिप्रासानि बुनि दफानि यागा कसगै थांका बेनि बागै हस्तांतरित जमी अब ताबो जों फिरगै मायाखो ते कैसा इंगाकाय ऑल इंडिया रेडियो ने एक सेंटर शिकारी बाड़ी वो ताबो 60% तांजाक ताबो गो अब अंको याको आ रेडियो स्टेशन काकाय चिनी दफानि बररंनि कक आरो 90% आवाय खायनानि तंमानि अब ताबो इम्प्लीमेंट खालायजागिया अबनो कारिबो चिनी सिखला रंग न गोबां मा टेलरिंग इलेक्ट्रॉनिक्स मानि रो फार्मासिस्ट के मोटर वर्कशॉप रो हॉर्टिकल्चर पिगारी पोल्ट्री फिशरी नि बा जनरल वस्तु रो खालाये लोन दिवै जेरि कक तंमानि गवर्नमेंट अमबो ताबो बर कोन को खाया इम्प्लीमेंट खाया एका अकंग न बन रमैती साका सबसे बेसी बखानांगमानि ककंखा जे विभिन्न संगठननि सिलाय रमै तंगै याकारि फायनाय विभिन्न संगठननि बिसिङाव जारा बीएसएफ आसाम राइफल एवं निनि सीआरपीएफ आर्मी थानि जारा सालेन्डार खालायनाय बरंनो ताबसो पॉइंट त्रिपुरानि पुलिस प्रशासन हयते बंनो रिकॉग्नाइज खायजाया विशेष करे एसबी ब्रांच बंनो रिकॉग्नाइज खायजाया अमथि प्राय 600 থেকে 700 जन आछिन बरक तंगो अब जों मिस्टर एके मिश्रन थानि जों रमैती साका एवं बबनो खनाका एवं जों ब बाय